टिल्लु, नोङो बिबारि बाजैनो फैसा हर। बेसे राउन्थाव बाथावनो अनसुलिया सना जरासेबो गैया। बिफायाबो सना दानो थाखाय फैसा लायनो थांनायावनो गोमना थाबाय। गथ'आ सनाखौनो गाननो मोनासै। फैसानिबो एसे आंखाल जाबायना बिसादा। आरोथ' टिल्लु, खजानायाथ' नोंनिल' नङाना, बिसिनाबो मोन्थाय दङ। खजानाखौ फाननानै एसे फैसा हराखै मानो? अनसुलि नानिनो सना दाहोनो। औथ' पुर्निमा, बे बाथ्रायानो आंनि खर' माथायाव खिलियाखैयानोमोन। नों बुंनायखायसो दासो गोसोखांदों। नंमारगौबो, गथ'आ सनाखौनो मोनासै। र' आं आब'खौ फन हरनानै लिंहरगोन र' फैसा लांनो फैनो होगोन। फैसायालाय दंखायो र', आं दाखालि बावै फाननो लांदोंमोन ना, बे फैसायानो दङ। 50,000सो हरनोसै। औ दे हर, बिदिनो सम सम हरबाय थानांगौ। मानो होनबा खजानायाथ' नोंनिल' नङाना टिल्लु। बिसोरबो मोनदोंमोन ना, नोंसोर साथामनिबो मोन्थाय दङ। बेनिखायनो नोंसोरो रानना लानांगौ फैसाखौ। बिसोरनो आरो लाङाखैमोन ना, नाङा होननानै। मानो नाङा जानो दे, बेलाय फैसासो, सनासो। नांगौ जाखायो। जागोन दे सना, आं दायो फन हरनानै खिन्थाहरगोन आब'खौ। खिन्थाहरगोन माने लिंहरगोन। दे लिंहरबानो जाबाय। बाजैखौबो बोरैबा अनखांखां मोनसै आङो। हौवा गैयिजों बोरैबा जालांबाय मानसियानो। खुसि होननायानो गैला। औलै, बे बिग्राय गुमैयाबो धका होबाय आब'खौ। धका माने दाबा मानसिया मा जाखो? बै दिनखालिबा मा जादोंमोन? एसेबाबो मोनथिनाय मोनबा मा जादोंमोन मा जायाखैमोन, होमबानिया गोसोखौ एसेबाबो मोजां मोनगौमोन ना। औलै, नागिरा नङा, जोंबो बेसेबा नागिरबाय। पुलिसफोराबो नागिरबाय, गैया मोनासै। मानसियानो मा जामारखो? आंनिबा मानसिया गैलादांलै, बोसोरनैनो बारबाय। थानायमोनबा दासिमहालागै फैगौमोन खोमालै खेबसेबाबो। औ, दाबा मा जामारदों बेजों? सोरबा सोरबि आरो मानसिफोरा जेबो मोनथिया हौवानो ओरैनो बदनाम खालामबायो। हिनजाव लाना खारदों होननानै सानो। मा थिग बिदिबो जानो हानाय। आजिखालिनि मानसिफोरखौ आरो रावखौबो हमनो हायाना। आंनिबाथ' बिग्राय आदाया बिदि नंखाया। मोनथिलालै, माथो बुंबावनो आरो। दे नोङो बाजैनो फन हर। जागोन र', आं फन हरनि। ओइ, मबाइलाबो माथो रुमावसो थाबोबाय। आंहा बिबारि बाजैखौ अनखांखां मोनसैहाय। आरो अनसुलि नानिखौबो नुबाथाय दुखु मोनसै आंहा। बिफा गैयिखायनो बोरैबा मोनसै। जोंहाबो बुस्राव आदानो सासे खैना नायनांगौमोनहाय। माला मोनगोन दा खैनाखौनो? खैनाखौनो नागिरबाबो मोनलायानो माथो। नागिरनायाथ' नागिरगासिनो, खैनाखौनो मोननो नागिरा। थांसै र', ओंखाम संनो जाबाय आंहाबो। सासेया बिबारि बाजैखौ फन खालामनो थांदों। गाबोनफोर फैनो हागोन, फैबाथाय। फैसायालाय दंखायो र'। न'खौनो लुनो हाला माथो। माला लुनो हागोन दा? आइयाबो माबा न' गोदान लुबासो फैगोन फैगोन होनबाय थायो। बेथिंजाय न'खौनो लुनो हाला माथो। गेजेरावनो रामोन्दायाबो लोमजाना होबायना गोसायैनो, बेयावबो दाहार जाना थानानै दाबो दाहारफोरखौनो मारिजोबनो हायाखै। बायला जिला बे बेराखौ आङो दिनै लिरनांगोन र'। दिनै लिरनानै ओमफ्राय गाबोन न'आव थांसै। उफाय गैया, माथो खालामबावनो। फैसायानो थायाना। रामोन्दायाबो दरमाहाखौबो बुरजा मोनाना। थेवब्लाबो फैसा एसे जमा जागौमोन। बियो बेमार जानानै न'आव मास मोनथामसो थाबायना। ओमफ्राय आरो बिदिनो दाहारबो जाना थाबाय। बिहामजो, मा न'फोरखौबो लिरथारा नोंलाय? दहायबो लामानि मानसिफोरा मिनिलांदों। ओरैनोबाबो जेबो खामानियानो गैखाया, न'खौनो लिरनो हाया। लिरगोन र' आयै, दायो लिरनोसै आङो। न'खौ आं दाखालि बावनो लिरनो नागिरदोंमोन। आंबो आरो लोमजाबायना, लोमजानानै लिरासै। लिरनि र' दिनै। देहा मोजां नङाबा आरो बोरै लिरनो दे। आरो मोनसे खोथा, मा गथ' गथाय सासेबो लाला नामा? मानसिफोरा आंखौसो बाथ्रा खोनासंहोयो, मोनथिबाय? लागोन, बोसोरनैसोनि उनाव। दा प्रब्लेम सोलिगासिनो नुवाखै नामा? न'खौबो लुनो हाला, बिथिंजाय दाहारबो जाना थाबाय रामोन्दाया लोमजानानै। लानो सानदोंमोन, नाथाय लानोनो हादिया। उफाय गैयिनि लायासै। मानसिफोरालाय बुंखागोन देनाय, बिसोरनिया बुंनायानो खामानि। जोंनि प्रब्लेमखौ जोंसो मिथिगौ। सासे लानो हायोना, थेवब्लाबो लानो होननासो लायाखैना, ना जायाहाय नोंनिया? मा जायाहाय? मा बुंनाय जादों बेलाय? जेनेबा गोरबोआवनो थाया खोमा नोंनिया, ओरैनो थगायबायसो दङ। मानो गोरबोआव थाया दे, थागोन लाबालाय जोंलाय लानो होनना लायाखैना। लागोन ना लासैनो। सासे गथ' जोनोम होबाथाय 50,000आथ' थाखानांगोन आखायाव। दा जोंनाव फैसायानो गैथारा जादों, लागोन ना लासैनो। फैसा थाखा गैया होननानैनो गथ'खौ लाया लाया होनना थाबा जायो नामा? प्रेगनेन्टआनो जाया खोमा नोङो, मानसिया ओरैनो थगायदों। जानला मोनला खोथा खोनासंहोबाय थानाङा आंनि सिगाङाव। जेबो खोथा खोनासंहोआखै आङो। आंथ' मा एथ' बोसोर जाबाय, हाबा जानायानो दिनै 5-6 बोसोरसो जाबाय। मा बिलाय दासिमबो सासेबो गथ' गैया, हा? बाजिसो जाखोना ना मासो जाखो नोंलाय? खुगा दं होननानै जानला मोनला बुंबानो जायो नामा? गथ'आनो थानो रोंमारा खोमाहाय नोंनिया बिहामजो, दासो बुजि मोनबाय आङो। नङाबा दासिमहालागै लाया जायो सासेबो?
बिदिबालाय मा जानोसै आंना फिसालानि जिउआसो धंस जाबायहाय गथ' सासेबो जुदि जोनोमखौनो होनो हायाबा हिनजावा बिनिसै हाबाखौनो जानाङामोन नोङो मोनथिबाय आंनि फिसालानि लाइफखौसो धंस खालामनाय बायदि जाबाय माथो नोंनिया मानो बिदि जानला मोनला बुंबाय थादों नोङो नों मिथिगौ नामा जोंफोर लानो होननानै लायाखै मिथिबाय लाजिया नामा नोङो बेफोरखौ बुंबाय थानो लाजिबालाय माथो जाबावनो आंलाय नंगौखौसो बुंदों आङो मा फिसौफोरनि मोखां नायनाङा नामा हा आंनो सासे फिसौ नांगौ मिथिबाय बिदि ओरैनो थाबाय थाबा जायाथ' गथ' खांनो टाइम जाबाय मानसिफोराबो आंखौसो बाथ्रा खोनासंहोबाय थायो आरो बाजिबा बाजि बुंना लाखा मिथिबाय आरे मा बुंबाय दङ नोङो हा सिथा लागोन ना बोसोरसेबा बोसोरनैनि उनाव मानो एथ' आथुर जादों नोङो होगोन नामा डक्टरनि फिसखौ बिदि बुंबानो जाया मिथिबाय मा ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि मोनदों नामा आंखौसो आरो लेक्सार होनो फैबावो मिन्थिला दे आरो नोंसो मिन्थिगौ नोंसो थानो होननासो लायाखैना ना बाजिसो थानोनो रोङा जिखिजाया आंनो फिसौ सासे नांगौ बुंना दोनबाय आङो आरो मानसिफोरनि खोथा खोनासंबाय थानो गोसो गैया आङो बाजिसो बियो बाजि बे सासे बुरैखौ आं हमनोनो हाया मा सानो मा मायो लागोन ना बोसोरसेबा बोसोरनि उनाव लानो सानखादों जोंफोरो दा फैसानि जोबोद प्रब्लेम जादों बे बुरैया माने आंखौ बाजि सानमारो आरो बे गामिनि मानसिफ्राबो एरनासो होयो खोमा बै खामानि मानसि गैयिफोरानो बिदि एरलाबायो मालाबा समावल' मोजां ओमफ्राय बांसिनानो बिदिल' आब्रे आब्रे मा बायसि बुरै बियो थै एथ' मोजाङै गोरोबलायनानै थानो सानो बे बुरैयानो माबा रागा फोजोंबाय थायो आंखौ नांलाया दे मिनिसोरां आं हारसिं थांनो हागोन बाजै आं ससे दोनहैगोन दे दे होमबालाय नोङो ससे दोनहैबानो जाबाय बाखिखिनिखौ आङो टमटमजों थांगोन ओमफ्राय बाजै नों दिनै फैगोनबा औ फैगोन मिनिसोरां आं गैयाबा आरो बिसोर सानैया दसेसो मोनोनो आइजों आरो अनसुलिजों बिनिखायनो दिनै फैफिननो सानदों आङो दे बाजै आंनो लायनो थांगोन दे होमबालाय नाङा आं हारसिं फैगोन मिनिसोरां गारियाव इस आंनो लायनो हागौ आं जेबो मोनालै बाजै लांलाय लाबोलाय खालामबाय थानो हायो आङो थेवब्लाबो नाङा दे मिनिसोरां आं गारियावनो फैगोन थाबैनो फैगोन बिदिनो 3थासोआव फैगोन थांसै र' थौ अब्लालाय नोङो दोनहैबालाय थौ दोनहैनि जागोन दे ससे दोनहैबाबो जागोन र' आं बाइकखौ दिहुनहैनि दे थां रनाय आं अनसुलिखौ माथो होलांनि दे माथो होलां आइ अनसुलि अनसुलि नै थांसै आङो आयै नों दिनैनो फैफिन दे नों गैयाबा थानोनो सुखुनाय नङा दे जागोन दे आइ आं दिनैनो फैगोन थाब फै आयै दाथ' बेसेबा सानबा गुसुना दाबायदि बोथोराव नों दा माला थांगोन माला फैगोन बारा टाइम जाथ'वाखैना आइ बेसेथ' टाइम जादोंखाय दासो 10था 3थायाव फैगोन आरो जाखां लोंखां ओमफ्राय जुदि नोंखौ आनैया ब्रा ब्रा हर थानो होयोबा नों थानाङा दे आयै बिथिंजाय आं थानोनो सुखुनाय नङा दे जागोन दे आं थाया आरो दा नोंसा आनैमोनाबो बारा ब्रा ब्रा खालामा मानो होनबा मिथियोना बाजै फैदो दे होमबालाय आइ थाथ' आं थांसै मेथाइ लाबोगोन दे नोंनो औ जागोन दे आयै दे आइ थादो आबैजोंनो थाबाय थादे नों गामियावबो थाङा आबैया हारसिं जायोना दानै आदैयाबो आंखौ दोनहैनो थांनो नागिरदोंना दे होमबा आयै थां थाब फैदे आयै दे आफायाथ' गोमाबायानो आइखौबो गोमाजानो बेसेबा गियो आङो आइया जुदि मालाबा बेफोरबायदि अबावबा ओंखारलाङोबा आइखौबो आं फैया जाजानो बेसेबा गियो आइयाबो जुदि मायबा जानांगौबा मा जागोन दे आं बोरै थागोन आइनि अनगाथ' आं थानोनो हानाय नङा खिनो हासुनो ओंखारबाबो गाव हारसिं थांनो हाला जाबाय सोर पापिमोननि आंखौ एक्सटेन्ड खालामना गालांनाया एम्फौ नांना थैगोन बियो गुमारि ओरैनो फैलाय गुमारि मायायै मायबाफोर नांगौ नामा नाङा आंनो जेबो नाङा खिनो ओंखारदों आंखौ बाना लां आयै आं बाना लांनो हानाय नङा आफाखौ लिंहरनि र' आफालाय आफा आइया खिनो ओंखारदोंनो खिनो ओंखारदों औ आफा आंथ' बाना लांनो हानाय नङाना हमनोबो हानाय नङा आं हारसिं थां आफा नों बाना लां आं अबावबा खोख्लैनासो लागोन बे गोबोरखि मोखांजों बाजानांसिगोन आङो उफाय गैया खिनो हासुनो थांनो हाला आङो आथिं आखाइ जेबोआनो खामला दे खिनो ओंखारदोंबालाय आं लांनोसै नोंखौ दे थांनो आं बेजों बाजानांसिगोन आरो सैथां बाल बे आइया आफाजों बाजानो बादों खोमा आफाखौनो मानो एसेबो नायनो हाया
दा उफाय गैया आं आरो एथ' फिसा मानसिया बोरै बाना लांनो हानो दे। ओइ बाल मोजाङै बा दे आंखौ खोख्लैनाङा मिथिबाय। आंखौ खोख्लैबा नोंनि आथिं आखाइखौनो बुख्रुबजोबना दोनगोन मिथिबाय। दे आंलाय मानो खोख्लैनो, बे गुमारियासो खोख्लैगौमोन नोंखौ बाना लांबा। आं एथ' गिदिर थाग्रा मानसियालाय नोंखौलाय मानो खोख्लैनो दे मोजाङै हम, अबावबा बिसनायावनो खिबुना लागोन नोङो दे। चुप सिरि था बाल। नोंथ' आंखौ बिदि जानायखाय बिराद मोजांसो मोनदों आरो न' गोबोरखि मोखां। बिराद मोजां मोनदों आंखौ नोङो नुनानै ना। ओइ मा सानलाबायो, मानो मोजां मोनो आंलाय? दुखुसो मोनदों आं मिथिगौ ना। मोनगोन मायाबा दुखु बाल। आरो मोनामसोदों नों मानसिया। बाल मोजाङैलाय दुगैदोंना दुगैयाखै? बबे सुगैयोथाय मोनामसोदों। दुगैया थायो, खामानि मावदोंमोन नालाय। खामानि मावग्राफोरा आरो दसेनो गोलोमोना, एसेबाबो मोनामनाय मोनखागोन। दे मोजाङै हम, लांसै आं। आइखौ आफाया एथ' केयार खालामगासिनो। मैयाबो हराव हरसेयाव उन्दुआखै। थेवब्लाबो आइया आफाखौ मानो एसेबो नायनो हाया आं बुजिनो मोना। आफाखौ माबा मुगैसो गोबोरखि मोखां होननानै बासिसोयो। गावगायाबोथ' बारा साइस गैयाना आइयाबो। बे आइखौबो सोरथ' बिदि एक्सिडेन्ट खालामना गालांनांगौ देनाय। दा बेसेबा फैसा थांखासिगोन। दाबा हामगोन ना हामला, माथो फाटना ना माबा बेफोरबायदि जायगायाव लांबा हामोनो। दा जोंहा फैसायानो गैया। मा जागोन दा? आइया जुदि बिदि खरा जाना थायोबा आं बोरैबासो मोनसैलै सानै। बे मोखाङाव लाग्रायाथ' थालानो गैया। मोखाङाव लाग्राखौसो आबा होननानै अनसैमोन माथो, नाथाय मोखाङाव लाग्राया जेबोखौनो थाल लाया। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगोखौ लोगो मोनगोन आङो। कलेजाव लोगो मोननायानो, हाबा जानायनिफ्रायथ' लोगोखौनो मोनाखै खेबसेबो। दा नै ब्रा लिंथारदों, नङाबाथ' आं थाङामोन। फिसालानि बार्थडेनो, दा थाङाबाबो गाज्रि मोनगोननो। नाम्बारखौबो फेसबुकनिफ्रायसो लादों। बे ससेखिनिखौलाय थाबायना थांबाबो मोनहैगोन, थेवब्लाबो एसे गोजानबो जायो। टमटमजोंनो थांसै आङो। लैथोस्रि आगै? बिबारि आब' नोङो? औ लैथोस्रि, न'आव थांनि र'। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय नोंखौ। माबायसि खबरफोरालाय? आंनिया बिदिनो गेजेरावनो दङ दे आब'। ओमफ्राय नोंनियालाय? लैथोस्रि आगै, आंनियालाय अबावथ' मोजां जाबावनो, गैया मोजां नङा। बेनोथ' आब', मा बिग्राय गुमैया दासिमबो न'आव फैमाराखै? गैया लैथोस्रि आगै, मानसियानोथ' अबाव थांमारखौ माहा जामारखौ जेबो माबायानो गैया। बेनोथ' आंबो खोनानानै बेसेबा दुखु मोनदों। आब', नों माथो फोजोंसार आदाखौसो दाय हमदोंनो माबा मोनसे खालामदों होननानै? औ लैथोस्रि, मानोना बिबो दम होबाय थायोमोन आंनि हौवाखौ बुथारगोन होननानै, आरो आंखौबो बिधवा खालामगोन होननानै बेसेबा धुमखि होबाय थायोमोन लोगो मोनबानो। बेनिखायनो आं बेखौ बायसेबो मोनदों। मिन्थिया दिनै दा बेयो नंगौना नङा, बेनि आखाइ दंना गैया। थेवब्लाबो आं बेखौबो सानो मालाबा। आब', आंनिबा नङा फोजोंसार आदाया बिदि मानसि बुथारग्रा मानसि बुग्रा बिदि मानसियानो नङा। जानो हागौ बियो रागावनो बुंनोबो हानाय, दम होनोबो हानाय, नाथाय बियो नङा आब'। आंनि सिगाङावबो बेसेबा बुंबाय थायो आं नङा होननानै, आं जेबो खालामाखै होननानै बेसेबा बुङो बियो। बे फोजोंसारखौबोलाय आरो मा फोथायनो हानो, मानसिया एसे क्रेक बायसिना बिबो। मिन्थिया आरो, इसोरासो मिन्थिगौ। थेवब्लाबो बिनि आखाइ थानोबो हानाय लैथोस्रि, फोथायनो हायाथ' नों सादाखौबो। सानसेखालि बेसेबा रागा जोंनानै दम होदोंमोन बियो। बै दिनखालि आरो बिग्रायाबो बेखौ सोबादोंमोन ना। आंनिबा बिनो माबा मोनसे खालामथारदों। जेबोथ' फोरमान गैयाना आब' नोंनियाव बिग्राय गुमैखौ आदायानो जि मायबा खालामदों होननानै? लैथोस्रि आगै, फोरमान थालायनाङा। बेखौ आं मिन्थिखागौ माबायदि जातनि मानसि। नों दा हाजारबाबो बिनि बिनानाव नालाय, बिदानिथ' साइड जाखागोन देनाय। आंसो मिन्थिगौ, बै दिनखालि बिनि रागाखौ नुदों आं बिनि मेगनाव। ओरैबायदि रागा जोंदोंमोन माने बियो, ओरैबायदि गोसायै दम होलांदोंमोन, आं दाबो गोसोआव दङ। आंनि खुसिखौ नायनो हाया नोंसा आदाया। आब' नोंहा एसे गोरोन्थि जादों, आदाया बिदि नङाथ'। जानो हागौ एसे रागा जोंनानै बुंनो हागौ। आरो माथो बै दिनखालिबो आदानि जेबो गोरोन्थियानो गैयामोननो सोरबा खालि। बिनिखायसो आदाया रागा जोंनानै दम होदोंमोननो। आरो आदाया गोबां सोलायबाय, आगोलनि बायदि नंलाथ'। बियो मालाबाबो बिदि मानसि बुथारनो हायाथ' आब'। बे फोजोंसारखौ ना रावबो हमनो हाया लैथोस्रि आगै, मिथिगौ ना? दे थादो थांसै आङो। खोनासं लैथोस्रि आगै, बे फोजोंसारा ओरैबायदि फाप नांगोन सानसे, आंनि खुसिखौ नायनो हामारा बियो। आदाखौसो माथो साव होलांबाय। आयु जानला मानला बिदि साव होनाङाना। आदाया बिनि हौवाखौ जेबोखौनो खालामाखै। बिबारि आब'खौ माबा दिनै रागासो जोंबाय आङो।
गावगायना हौवायाबा अबाव थांखो माबा जाखो थाङै थुङै फोजोंसारादानसो दाय जाहैबाय। डाइरेक्ट जेनेबा जेबो फोरमान गैयालासिनो बिदि मानसिखौ दाय हमनाङाना। बेसेरा आदाया जेबोखौनो मोनथिया गावगायना हौवाया फैसा दिहुननो होनना थांदोंमोननो। सिखाव दाकेटबोथ' जानो हानाय ना। डाइरेक्ट बिदि फोजोंसार आदाखौ हमबा जायाथ'।